गिबिसिन खौराङानो जाहैबाय जुदि नोंथांमोना लाइमोन बैसोयैनो थाबाय थानो लुगैदोंब्ला बांद्राय सिन्था दा खालामसै। साइन्टिस्टफोरा लाइमोन बैसोयैनो थाबाय थानायनि मुलिखौ 5 बोसोरनि गेजेरावनो दिहुननो हासिगौ होनना फोरमायदों। औ नंगौ लोगोफोर, नोंथांमोना जुदि लाइमोन बैसोयैनो थाबाय थानो लुगैदोंब्ला बांद्राय सिन्था दा खालामसै। मुलिखौ मोनगासिनो 5 बोसोरनि गेजेरावनो। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया त्रिपुरानिफ्राय। त्रिपुरा इउनिभार्सिटिनि सासे साइन्टिस्टआ रबट खालामदों। नैबे नुबाय थानाय रबटखौनो खालामदों। कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरखौ मदद खालामनो थाखाय बे रबटखौ खालामनाय जादों होननानै फोरमायनाय जादों। आरो बे रबटजों गोबां मुलाम्फा जादों होननानै त्रिपुरा इउनिभार्सिटिनि साइन्टिस्टआ फोरमायदों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया टिकटकनिफ्राय। टिकटकआ इन्डियाआव बेन जानो हागौ। मानो होनोब्ला टिकटकआव गोबां नायजाथावै भिडिअ नुनो मोननाय जायो। दा बेखायनो टिकटकआ इन्डियायाव बेन जानोबो हागौ होननानै फोरमायदों। टिकटक एबा गुगोल प्ले स्ट'रआव दाखालि बावैसो 4.5 रेटिं स्टार दंमोन, नाथाय दिनै एबा नैबे समाव 1.2 रेटिं स्टारल'सै। आसरित लोगोफोर, बे साननैनि गेजेरावनो टिकटकखौ जोंनि बे इन्डियायाव थेर बेथेर खालामबाय। जोबोर मोजां जादों आरो आं मोजां मोनदों। मानो होनोब्ला जोंनि बर'फ्राबो टिकटकआव गोबां गाज्रि भिडिअ खालामगासिनो दंमोन आर'नाइखौ लानानै। दा बेनिखायनो आङो गोजोननाय मोनदों बेन जासिगोन होननानै खोनानायखाय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया वेस्ट बेंगलनिफ्राय। वेस्ट बेंगलाव साइक्लनजों एबा बारहुंखाजों 2 मानसिनि जिउ खहा जादों दानि बेलासिनि 2:30 नेक्स्ट खौराङानो जाहैबाय कर'ना भाइरासनिफ्राय। कर'ना भाइरासनिखौ नांथ'ला दे लोगोफोर, नोंथांमोना मिथिखायो कर'ना भाइरासआ जोंनि बे इन्डियाआव बेसे जाखो, जोंनि बे आसामाव बेसे जाखो, बेखौ नोंथांमोना आपडेट मोनखाबाय थायो गावनि फेसबुकआवनो। दा बेखायनो कर'ना भाइरासनि आपडेटफोरखौ आङो होथ'नाय जायाखै। आरो जेब्ला सिरियास आपडेट जायो अब्ला आङो कर'ना भाइरासनि थाखायबो मोनसे भिडिअ खालामगोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। बाय बाय।